एवार्ड साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोनदोंमोन बर' थुनलाइ आफादा आंखौ बरायदोंमोन नैबे जाबाय साहित्य एकाडेमिनि बान्था जोंनि फोरमान एबि चेनेलाव सार नोंथांखौ बरनानै लाबाय आरो नायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौबो बरनानै लाबाय आरो दायो सारखौ गांसे आर'नाइदो सारखौ बरनानै लानोसै दायो सारखौ बरायनाय हाबाफारिया थांबाय दायो सारजों दान्दिसे मोगा-मोगि सावरायनोसै आरो सारखौ गावनि आबुं सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय थाबाय। आं मुस्रि थिरेन बर' आंनि जोनोमा 1952 आव आंनि आइ आफामोनहा गोदो गोदाय क'क्राझारनिफ्राय खारबोदोंमोन होमब्लाबो आंनि जोनोमा बेयावनो बे 2 नम्बर झार गामियावनो आंनि जोनोम आं 69 निफ्रायनो आं थुनलाइयाव आखाइ होदों बेनि सिगां आङो सासे महर एरखांगिरिमोन आर्टिस्टमोन बेनिफ्राय आंनि आर्टफ्रा बायदिसिना बिजाबाव कभार डिजाइन हिसाबैबो सोलिबाय आरो बायदि असमिया पेपारफ्राव खबर कागजाव बायदिसिना सावगारिबो आं एरखाङोमोन आरो बे दैनिक असमनि जिथुनाखि अखनि रंघर होननाय आयदायाव आं बायदिसिना कार्टुनबो आं हरोमोन आं सासे कार्टुनिस्ट हिसाबैबो आं सिनायजानाय आरो बे हिसाबै आं खेबसे दैनिक असमनिफ्राय आं बे सावगारि एरखांनायाव थामथि पजिशन लानानै आं बान्थाबो मोननो हादोंमोन। सारा थुनलाइ बिथिङाव मा बिजाब सारा मोगथां महराव होखो गावनि सोरजिलु गोसोजों लिरनाय बे थुनलाइनि बेलायाव थुनलाइयाव ओंखारनायनि सिगां आंथ' आगोलाव माने सासे महरगिरिसोमोनथ' बेनिफ्राय 68 आव रुथा बर' फरायसा खौसे आफादखौ जोनोम होयो आरो बेनिनो आं गायसनगिरि सेक्रेटारि बेनिफ्राय बेजों लोगोसे जों गांसे थुनलाइ सोरजिनो थाखाय जों गांसे बोसोरारि लाइसि सिजौ मुङै सिजौ लाइसि जों दिहुनो आरो बे सिजौ लाइसियाव लिरनायनिफ्रायनो आंनि थुनलाइ सोरजिया जाबोदों दासिम आङो गासै 18 खान बिजाब आं रनसायबाय बिनि मादाव सल' दं सल'मा दं जिउ खौरां दं सारा बिजाबफोरखौ गांफा होय दिन्थिनो हागौमोन नामा आरो नायगिरि रायजो राजाफोरनो एसे दिन्थियोब्ला मोजां बिग्राय आरो जरासे मालदां बिजाबखौ आं दिहुनजेनो बेनि उनाव आं ग्रेजुवेटलि सोमावसारनाय बर' नैबे समनि नोजोरथि नैबे बखालि नैबे गेदेमा सुबुंनि गेदेमा बोसोन नैबे गांसे सुंद' सल' MLA फैदोंमोन ओमफ्राय नैबे जाबाय फुंबिलि बे सल'मा आरोना आबुं सल'मा ओमफ्राय नैबे सासे माहारियारि जोहोलाव बालिराम बर'नि जिउ खौरां मुंख्लं बालिराम बर' ओमफ्राय नैबे सल'मा बेयाव गंसे बर' गामि दङमोन बे सल'मा आरोना ओमफ्राय आरो आं गांनै माबा दासिम खुदियाफोरनि बिजाब आं दिहुनबाय बे खुदियाफोरनि सल' बे गादां खुजारानि सल' 1 आरो गादां खुजारानि सल' 2 गांनै आं दिहुनखांबाय ओमफ्राय नैबे आंनि बे जाबाय ब्रैथि सल'मा बिजाब बे दाउबारि
ओमफ्राय आरो दङ माखासे बिजाबा आंनि आखायाव दा बे आंनि आखायाव गैथ'वा दङ दा 9खान बिजाब बे आंनि आखायाव गैथ'वा सारा बबे बबे बिजाबावहा मा मा बान्था मोननो हादोंमोन सिगाङावनो आङो बर' साहित्य सभानि फ्राय समाजारि थुनलाइयारि बान्थाखौ आंनि बिग्राय आरो दैस्राय होनाय बे बान्थाखौ मोनदों आरो बखालि हानाय खुदिया सल'मा बिजायाव बा साहित्य एकाडेमि बान्थाखौ आं मोननो हादों आं दासिम बे गांनै बिजाबाव बान्था मोननो हाबाय सारनियाव जों दायो नुनो मोनदों गोबां मान बान्था आरो बान्था जोङो नुनो मोनदों सारा बबे बबेखौ फारियै आं मोनथिनो लुगैदों माने आरो नायगिरि रायजो राजाफोरनोबो एसे फोरमायनो हागोन ना बबे बबेनिफ्राय मा मा बान्था मोनखो सारा एसे बर' थुनलाइ आफादनिफ्राय होनाय आं जेब्लानाखि नेशनेल एवार्ड साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोनदोंमोन बर' थुनलाइ आफादा आंखौ बरायदोंमोन माने हौदु हम छात्र सन्थाया आंखौ बरायदोंमोन नैबे जागोन ना बेना गुवाहाटीयाव जर्ज फिल्डआव हौदु हम छात्र सन्थाया आंखौ बरायनाय फोरमान पत्र आरो नैबे जाबाय जेब्ला आं प्रमद ब्रह्म बान्थाखौ मोनो होमबाना बे बिटिसिनि बान्था सरखारनिफ्राय मोननो हादों आरो ना ओमफ्राय नैबे एकाडेमिया ओजों एकाडेमि बान्था होनायाव होनाय माबा नैबे जाबाय साहित्य एकाडेमिनि बान्था ना नैबे जाबाय असम साहित्य सभानि बान्था असम साहित्य सभानि बान्था मोननो हादों नैबे जाबाय दरं जिल्ला एबसुनि बान्था बे फोरदाना बान्था बियो आरो बेफोराव बिभिन्न संगठना बर' राइटार्स एकाडेमिया नैबेजों आंखौ बरायदोंमोन बान्था मोनदोंमोन आरो नैबेजों उदालगुरि जिल्ला बर' साहित्य सभाया आंखौ बरायदोंमोन आरो नैबे उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादा नैबे मान बिलाइजों आंखौ बरायदों आरो नैबेखौ जेला आंनो फोरदाना बान्थाखौ होबाय उदालगुरि जिल्ला बर' छात्र फरायसा आफादा होमबाना बे मान बिलाइखौ होनानै आंखौ बरायदों आरो बिदिनो फिसा फिसौ गोबां गामि आफादनिफोरबो दं असमिया बिहु सन्मेलन माबा माबि बेफोर गासिबो दंजोबो आरो सारनि बान्था मोननो हानाय फोरमान बिलाइफ्रा बिसिनियानोमोन आरोना साहित्य एकाडेमि बान्थाजों लोगोसे बे जायगायाव मोननो हानायमोन आरो बेसेबां बे साहित्य एकाडेमि मान बान्थाजों लोगोसे बेसेबां रां मोनफानो हादोंमोन सारा साहित्य एकाडेमि बान्थाया आं गथ' थुनलाइयाव मोनदोंमोन बे गथ' थुनलाइयाव साहित्य एकाडेमिनि मान बान्थाया जाबाय 50,000 50,000 बेजों लोगोसे मोनसे मानपत्र माने मोनसे नैबेखौ हरदों बेनो आरो मानदो लोगोसे फैसा 50,000 आरो बेखौ जोंनो गथायदोंमोन मुम्बाइआव बेसेबां सनाव मोनदोंमोन सारा 2015आव मोनदोंमोन आरोना आरो आं ओरैनो बर' साहित्य सभानि जिउनां सोद्रोमा लाइफ मेम्बार आरो बेबायदिनो असम साहित्य सभानिबो आं जिउनां सोद्रोमा सार बे लाइफ मेम्बारखौ बोरैहाय जानो हायो बेखौ हायो मोनसे फर्म दं बे फर्मखौ फिलआप खालामनांगौ नोंबो जानो हागोन आंबो जानो हागोन बयबो आरो खिन्थु बैसोनि खोथा दं बेसेबां बोसोर 50 50 बोसोरनिफ्राय लायो आरोना 50 बोसोरनिफ्राय लायो आरो बाव जुदि नोंहा जुदि थुनलाइ सिबियारि हिसाबै जुदि गांसे गांनै जुदि बिजाब थायोब्ला आरो बिबानगिरि जानो हायोब्ला आरो नोंथांखौ मदद खालामगोन लाइफ मेम्बार खालामनायाव सारा समेश्वरी थुनलाइयारि बान्थाखौ बबेयाव मोननाय आरो बेसेबां सनाव मोननाय आरो बेजों लोगोसे बे मान बिलाइ बान्थानि गेजेरजों बेसेबां रां मोननो हादोंमोन सारा
सोमावसारि थुनलाइयारि बान्थाखौ आं 2002आव आंनो होदों साहित्य सभाया बेखौ होदों बासुगावआव जनाय सिलभार बर' साहित्य सभानि सिलभार जुबिलियाव बिनि मान बान्थाया जाहैबाय 10,000 सारखौ जों मोनथिनो मोनो सारा थुनलाइनि जितुनिखि पेन्सन मोनो बे पेन्सनखौ बोरैहाय मोनो आरो सारा बेसेबां सनावहा बे थुनलाइनि जितुनिखि पेन्सनखौ मोनबोदों आरो बेसेबां मासावहा बेसेबां दान बान्था मोनबोयो सारा असम सरकारनिफ्राय साहित्यिक पेन्सनखौ आंनो बै गगৈ सरकारनि दिनावनो होदोंमोन आरोना आरो बे समाव बे साहित्यिक पेन्सननि मुल्यआ मात्र 2,000ल'मोन आरोना बेनिफ्राय आरो बेखौ बारायनानै 4,000 खालामनाय जादों 4,000 होयो आरोना बेनिफ्राय आरो सनाल मन्त्रि सभानि दिनाव बेखौ 8,000 खालामना होयो 8,000 दासिम जों 8,000 सारा दानफायाव मोनबाय थायो बे पेन्सनखौ जोङो जोंनि एकाउन्टाव हाबफैयो आरोना एकाउन्टावनो सोना हरो ओमफ्राय जों बेखौ द्र खालामो उइथड्र खालामनानै लायो आरो मान्थलि मेसेज फैयो बे मेसेज फैबानो माबा खालामो आरो आवगायाव एसे लेट जायोमोन जेनेबा बे थुनलाइनि लेखाफोर लिरनानै बे थुनलाइनि जितुनिखि पेन्सनखौ मोनबोनो हादों नङा होमबा मोननो हादों थुनलाइ लिरबाबो दा जोङो पेन्सन जितुनिखि मोननो हायो आरोना सारनिसिम साबायखर थाबाय सारनि बिजाबफोरखौ बबे बिजाबखौ कलेज बा इउनिभारसिटि बा फरायसालिमाफोराव बा फरायसालिफोराव सारनि बिजाबखौ बबे कर्सआव सोनाय जाखो बा गनायनानै लानाय जाखो सारनि बिजाबफोरखौ एसे फोरमायनो हागोन नामा 2003आव आंनि बिग्रायारि सल'मा बिग्रायारि दैसारि सल'माखौ गुवाहाटी मुलुगसोलोंसालिया जानो हागौ थार्ड सेमिस्टाराव बेखौ ओरै इलेक्टिभ साबजेक्ट हिसाबै बिथांमोना गनायनानै लाबाय आरो बेनिफ्राय आरो नै दाख्लि 2022 निफ्राय बड'लेण्ड बिश्वविद्यालया आंनि बखालि सल'माखौ 5 सेमिस्टाराव गनायना लाबाय आरो बे गांनैयानो दा आंनि माबायाव इउनिभारसिटियाव सोलिगासिनो दं आरो थुनलाइनि बिथिङाव मा बान्था दङ एसे फोरमायनो हागौमोन नामा सारा बिथिङाव बर'फ्रा थुनलाइ आफादनिफ्राय सोमावसारि बान्था दं रांसार बान्था दं ओमफ्राय बिहरां बर' बान्था दं धलेश्वर बर' बान्था दं साहित्य एकाडेमि बान्था दं ओमफ्राय टेगर बान्था दं मंगलसुन्दि बान्था बे माबा डिस्ट्रिक्ट वाइजआव साहित्य सभानि डिस्ट्रिक्ट ओमफ्राय टेगर बान्था दङ खिन्थु दासिम जोंनि गेजेराव टेगर बान्थासिम मोनहैबाय टेगर बान्थाखौ मोनदों ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ माबाखौ मोनहैबाय टेगर बान्थाखौ मोनहैबाय बिथांमोननो हाबाय आरो बेनिफ्रायनो दासिमबो बारनो हायाखै बर' लिरगिरिफ्रा बोरै बारनो खारन जोंनि लिरनायनि हुदायानो गैया जों दिनै 20-25 खान लेखा लिरनानै जों सिरि थायो आरो जोंनि लिरनायनि जिथु मानसिकता बे गैया जाहैयो सार बे गियानपीठ बान्थाखौ बेसेबां लेखा लिरब्ला मोननाय जायो गियानपीठ बान्था मोननो थाखाय सासे लिरगिरिनो थुनलाइनि माबायाथ' थाखानांगोन जिथुनाखि जौगानाय बिदि जौसेनिख्रुइबो बारा बिजाब लिरनांगोन आरो सासे लिरगिरिया लिरनांगोन होमबासो गियानपीठ बान्थानि थाखाय बेखौ सायख'नो थाखाय बा सायख'होनो थाखाय नोंथाङा एप्लाइ खालामनो हागौ बा गियानपीठ बान्था कमिटियाव नोंथाङा बे बिजाबफोरखौ दैथायहरनो हागौ जोंनि लिरगिरिफोरा दासिम 20-25-30 खान बिनि बारा बिजाब लिरनो हाया गथाय गियानपीठ बान्थाखौ जों सिन्थाखौनो खालामनो हाया बेबादि आरो अबस्था बोसोरे बे बर' थुनलाइ आफादनि बे जथुम्मायाव बिजाब बेखेवनाय मोनसे आयदा थायो बेयाव
30-35 खान 40 खान बिजाब बेखेवो मानसिफ्रा हरिस मोनसे साहित्य सभायावनो बर' पाब्लिकेशन बर्डबो मोनसे दंबावो आरोना बे बर' पाब्लिकेशन बर्डआ सोरनि बिजाबखौदि बोरै साफायो जों बेखौ बुजिस'नो हाया जोंथ' माने थंफोरखौनो नागिरना मोना जों बिजाब हरनो नागिरो बे बर' पाब्लिकेशन बर्डआव गाव लिरनाय बिजाबफोरखौ साफायनो थाखाय हरनो थाखाय जों थंफोरखौनो नागिरना मोना एड्रेसखौ मोना आरो साहित्य सभायाव दंनो लाख थाखा माबा जायोनो बिनि थाखाय बाजेट खालामनो बेबायदि अबस्था आरो दा थुनलाइ आफादा थुनलाइखौ लिरलांबाय थायोब्ला थुनलाइ सिबिबाय थायोब्ला आरो सानसे माने थुनलाइयारि पेन्सनखौ मोननो हागोन थुनलाइ पेन्सनखौ मोननोब्ला नों अन्तत 65 बोसोर जानांगौ 65 बोसोर जाब्लासो नोंनो बेखौ थुनलाइ आफादा सिन्था खालामगोन जे बे मानसिया थुनलाइ साहित्यिक पेन्सननि थाखाय उपजुक्त जादोंना जायाखै बा बिथांनि अबदाना बेसेबां आं बेखौ सालिजारि नायनानैसो नोंनो थुनलाइ आफादा बेखौ माबा खालामगोन सार नोंथाङा दायो जोंनि बर' समाजनि गोदान जाखांफुनाय लिरगिरिफोरा बिथांमोनाबो बोरैहाय सल'मा बिजाब बा बोरैहाय लेखा लिरब्ला थुनलाइयारि पेन्सन बान्थाखौ मोनहैनो हागोन एसे मेसेज होनो हागोन नामा गोदान माने जोंनि बे मोजां बाथ्राखौनो सोंदों नोंथाङा जोंनि लिरगिरिफोरनि लिरनायनि जिथुनाखि ट्रेना दासिमबो सोलायनो रोङाखिसै सल' लिरो बे सल'आ गोदो गोदाय जि सल' जों लिरबोबाय जि ट्रेनजों जों सल'खौ लिरबाय थादों बे ट्रेनजोंनो जों थांगासिनो दं खिन्थु आधुनिक मडार्न जिथुनाखि सल' दासिमबो जोंनि बर' सल' लिरगिरिफोरनि गेजेराव बुहुत खम नुनो मोनो 80 जौखोन्दो आरो दाबो बिदि सल'मा लिरनाया सल'मायाव बेनो गोदो गोदायनि स्टाइलावनो दंफिनजोबो गतिके सल'मा माने मोनसे जारिमिनथ' बियो मोनसे जारिमिनखौ जों लाखिनो हायो जेनेका रिता चौधुरीनि जिथु माकाम बे माकामा मोनसे चाइना एग्रेसननि जाथायफोरखौ गोसोखांहोयो जोंनाबो बिदिनो बे सल'माया मोनसे समनि जाथायफोरखौ जोंखौ गोसोखांहोयो जों बेखौ मात्र जों बे बिजाबाव जों प्रिजार्भ खालामना दोननो हानायनि मोनसे गोथां सिस्टेमै थाबाय थायो बेनो आरो हमनानै लादो आंनि गांसे बिजाब दं बेयाव गंसे बर' गामि दंमोन बे बर' गामिया मा जाखो दंमोनसो बर' गामिया दंमोनसो दा मा जाखो गोमाबाय नामा गोमाबाय माबोरै गोमाखो आं बेखौनो सोरनि नासयनायाव बा सोरनि आं बेयाव लिरदों बेयाव फोरमायदों गोदो जोंनि समाजाव बै दायना जुगनि अजा बेजानि सायावनो जों सोनारोमोन जोंनि समाजा नङा दाथ' सोलायबाय बिजनेसनि पारपासाव बेफार बानिज्य खालामना गुबुन जाथिया जोंनि गेजेराव हाबनोसै जोंनि हा हुखौ माबा खालामना लानोसै बिदिनो जोंनि हा हुआ मालायनायखौ थांजोब्बाय दा धर्मआबो गद गैला बाथौ धर्मआ दासो गद जाहांदों बे धोरोमा गद जोंनि गुदि धोरोम बाथौ धोरोमा गद गैयियावनो जोंनि बुहुत मानसिफ्रा गुबुन धर्मआव बारस्लायदों माने कनभार्ट जादों भाग भाग जाजोब्बाय जायनाखि बै समाव ख्रिस्टान हाबफैबाय ख्रिस्टानाव थांबाय माखासे आरो शंकरी हाबबाय शंकराव हाबबाय माखासे जाथिया बिदिनो गोमालांबाय बर' जाथिया दा बेनो आंनि बेयाव गंसे बर' गामि दङमोन हायोब्ला कपि थानायब्ला आं नोंनाव हरगौमोन नोंथांनो खिन्थु आंनि आखायाव कपि गैला जाहैबाय मालाबा हरनो मिजिं थिबाय आरो नंखायनो बिदिनो जोंनि सल'मा बेफोरबायदिनो गोदान ट्रेन्डजों जों लिरनाय जानांसिगौ धरिल' जोंहा मोनसे सल'मा आं दा आखायाव लादों बे जाबाय मेसि दैमाया दाबो बोहैयो दा बेखौ माने सारा गोदानहै आं बेखौ लिरलांगासिनो दं फोजोबनो हायाखै आं डाटाखौनो कालेक्सन खालामजोबनो हायाखै आं दा नेपालाव थानांगौ बे जाबाय बे नेपालाव थाबोनाय जोंनि जाथि बर' जाथि जायखौ जों मेस होनना मिथिगौ मेसि दैमा सेर सेर जायफोर लुना थादोंमोन दङ दाबो दं खिन्थु बहुद खमायलांबाय बिसोरा रावानो गोमाबाय हारिमुआनो गोमाबाय खिन्थु दा जोंनि बिथिंनिफ्राय साहित्य सभा बाथौ धोरोमारिफोर गौथुम बेफोर थांनानै एसे फोजाखांनो हादों बिसोर एसे गोसोखांदों दा गावसोर जे मामोन
बेफोरखौ बिसोर रियेलाइज खालामदों दा खिन्थु फैनो लुबैयो बर' रावखौ सोलोंनो लुबैयो खाबुखौ मोना दा बेफोरखौ जोङो लिरनो हायो जा लिरनायनि माबा बहुद दं जोंहा खिन्थु जों लिरग्राफ्रा नागिरनानै मोना सारा एसेबां दे लेखा सुजुबोबाय गांबेसे जाखोमोनलाय सारनि लेखा लिरनायफ्रा 18 खान जाबाय 18 खान बे 18 खानावहा सारा बे लिरनायावहा सारनि बिजाबफोरखौ रायजो राजाफोरा बोरैहाय माने अनसायनाय मोनबोदोंमोन सारा आं मिथिनायाव आंनि पाब्लिसारा जाबाय एनएल पाब्लिकेसन बिथाङा आंनो फोरमायनाय मथे बिजाबाथ' माथो बिक्रि जायो नोंथांनि बिजाबा माने रायजो राजा फरायग्राफ्रा अनसायदों नोंनि बिजाबखौ होननानै खिन्थु जोंहा बेनोसै दा जों लिरोल' लिरनायनि बेसेनखौ जों मोना पाब्लिसाराबो जोंनो हरनो नागिरा जोंनो जेब्लानाखि रेमुनारेसननि थाखाय हरनांगौ होनना बियोब्लाबो बिसोरो लेखानो बिक्रि जाया जों माजों हरदों आरिनो होननानै बुङो आरो दा बे जोंनि बर' लिरगिरिफोरनि थाखाय मोनसे ट्रेजेडि आरो जोंनि जेनेबा बर' सुबुं बा बर' माहारि बा जेनेबा जोंनि दा सरकारा दा जोंनि सोलिबाय थानाय सरकारा बेफोर जितुनिखि लिरगिरिफोरनि लेखाखौ जुदि पाब्लिसार खालामना होनो हायोब्ला हेफाजाब खालामनो हायोब्ला आरोबाव सारा मिजिंथियो नामा बेनिसाय आरो साबसिन माने थुनलाइगिरि बा लिरगिरि बा जोनोम जाबावगोन होननानै निश्चय मिजिंथियो नामा निश्चय दा जों थुलुंगा होग्रा गैया थुलुंगागिरि गैया जोंनि गेजेराव जों दाबो जोंना बे जोंनि बे गोरों गोराफोरनि गेजेरावनो बिजाब बायनाय हुदा गैया बयबो ओरैनो मोननो लुबैयो ओरैनो खिन्थु बायनानै फरायनांगौ बेखौ हुदा बे हुदा होननाया जोंनाव गैया आरो जों दिनै जोंनि बै जायफोर बिजाब माबानो हेरि खालामग्रा बिजिरग्रा बे बिजिरग्रा जोंनाव गैया थुनलाइ बिजिरग्रा बे थुनलाइ बिजिरनाया नोंथां लिरनाय थुनलाइया आं लिरनाय थुनलाइया माबायदि जादों मोजां जादों ना माबायदि बेखौ बिजिरबासो जों मोजां गाज्रिखौ जों हमनो हायोथ' जोंनाव बे गैया सासे सानै दङ बै गोदोनि जेरै मा चित्तरन्जन मुसाहारि नीलकमल ब्रह्म ईसान मुसाहारि मोननि थुनलाइखौनो जों बिसोर बिजिरगासिनो दं गोदान जे बहुद थुनलाइगिरि दंसै बिजाब दंसै बेफोरखौ साना आरो नाया दा बेनो आरो जोंनि बुंनांगौफ्रा जेनेबा मोनसे हारि हिसाबै जों बर' हारि हिसाबै जेनेबा मोनसे बर'आ जिति हारि हिसाबै माने गेरेमसा माहारि दानोब्ला राव थुनलाइ हारिमु गासैखौबो नांगोन नङा होमबा जोंनि बेलायावहा थुनलाइ बिथिङावहा जोंनि बर' सुबुंफोरखौ लिरगिरिफोरनि बिहोमाया माबायदि दाबायदियाव दाबो बोरैहाय दङ दा बिहोमाया खिन्थु बाथ्रा बेनो नों धरिल' जोंहा दिनै बर'आव गांथाम दैलि पेपार दं हायेननि रादाब बड'सा आरो इंखं सानसेनारि दैलि इंखं बड'लेण्ड सानस्रि दङ नामा बे गांथाम दैलि पेपारखौ दैलि सोर साबेसे बर'फ्रा फरायो बिनि माबाखौ जों मिथिगौ गांबाल' सफैयो रौतायाव दिनै बे हायेननि रादाब बड'सा बायदिसिना बिनि बिथोराव गांसेबो बिक्रियानो जाया ना गतिके बिदिब्ला जों राव थुनलाइनि खोथाखौ बोरै सिन्था खालामो बर'खौ साननांगौ दं आरो ना गोबां सोलायबाय बायनांगौ फरायनांगौ लिरनांगौ बे मथे थानांगौ आरो लिरनांगौ बायनानै फरायनांगौ अब्लासो हारिया गेरेमसा माहारि जालांगोन आरो नामा गेरेमसा माहारि जानो हागोन अब्लासो जेनेबा एसामिसफोर बायदि बा गुबुन जोंनि सेर गामि खाथियावहा जेनेबा रायजो जानाया जेरै गाव गावसोरखौ गेरेमसा हारि माहारि दानायाव माने थुलुंगा दङ जोंनियावबो बेबायदि माने माबायोब्ला फरायोब्ला बा गावबा गाव गावनि सोरजिलु गोफाथ नोजोरजों लिरनाय बेफोरखौ फरायोब्ला जोंनि माखासे थासारि साननाय हनायफोरा निश्चय सोलायगोन नङा होमबा सारा बर' समाजनि मा बिबान रुजुनानै सारा खामानि मावबोखो बर' समाजनि आङो सिगांसिन बर' फरायसा आफादावनो आं खामानि मावदों 1968 जों रौता सारियालियाव
रौता बर' फरायसा आफाद होननाय मोनसे फरायसा आफाद दादोंमोन बिनि बिजोंजोंनो आं समाजाव प्रथम आगान होजेनो बिनि सिगांबो आङो गामियाव जुब क्लाब सेंग्रा आफाद दंमोन बे सेंग्रा आफादनिबो आं बिबानगिरिमोन आं आरो बिदिनो बिबाना बे क्लाबनि बिबाना क्लाबनि प्रेसिडेन्ट ना आं प्रेसिडेन्टमोन प्रेसिडेन्टमोन बेनिफ्राय आरो रौता सारियालियाव जोङो मोनसे आदिबासि कला परिषद होननाय मोनसे कला परिषद जों दादोंमोन बेवहाय आं प्रेसिडेन्टमोन खिन्थु बारा गोबाव थायाखिसै आरो बे आदिबासि कला परिषद होननायखौ सार ओमफ्राय साहित्य सभायाव मा मा बिबान रुजुनानै खामानि मावदोंमोन साहित्य सभायाव आं बाराद्राय गिलिर बिबान गैया आहा खिन्थु रौता प्राइमारि साहित्य सभायाव आं सासे मेम्बारमोन आरो सासे लाइसिनि सुजुगिरिमोन बेनो आरो बेनिफ्राय आं लिरनायजोंनो साहित्यखौ आं सिबिबोगासिनो दं बिबान बाननायाव आंहा खम बारा बिबान बानाखै आं सारनि न'खराव माने साबेसे जायो आंनि मुङा मुस्रि थिरन बर' आरो आंनि जिउनि लोगोनि नामा मुस्रिमा हेमप्रभा बर' आंनि न'खराव दा आंहा फिसाला साब्रै दं फिसाजो सासे दंमोन हाबा जाबाय मुंफोरखौ एसे मख'ना नामा फिसाला साब्रै गिदिर नामा शशि किरन बर' ओमफ्राय नैथिया जाबाय मद जांगिला बर' थामथिया जाबाय दारासा बर' आरो ब्रैथिया जाबाय मेहेराजा बर' ओमफ्राय फिसाजो सासे दङ बे फिसाजो सासे हाबा जाखांबाय बिनि नामा माइना खुंग्रि बर' दा गासै जों 18 जन मेलग्रा दं आंनि न'खराव माने बिहामजो फिसा फिसौ गासै जों 18 जनावबो जों जयैनो दङ जयैनो जायो जयै थायो सारा मा धोरोमखौ सिबियो दासिम आं बिबार बाथौखौ सिबियो बेनि सिगां जोंनि गामियाव माने बोलि बाथौमोनथ' दा जुलि बेखौ गारनानै बे बोलि बाथौखौ गारनानै जोंनि गामिनि गासिबो न'खरानो दा बे बिबार बाथौखौ सिबियो आरो आं दासिमबो बे बिबार बाथौआवनो दङ जोबनायावहा सारनिसिम जोङो मोनसे जोबथा सोंथि सोंबावनो सानबाय सारा बर' हारिनि थाखाय सारा मा मेसेज होनो सानो बर' हारिनि थाखाय आं बे मेसेजखौनो होनो लुबैदों बर' हारिया बर' रावखौ रायलाय बर' रावखौ रायलायबासो बर' जाथिया थांनानै थागोन बर' रावा थांनानै थागोन गेरेमसा आरो बर' जाथियाबो थांनानै थागोन आं बेखौनो मेसेज होनो लुबैदों बर' रावखौ रायलाय होमबासो बर' रावा थांनानै थागोन आरो बर' जाथिया थांनानै थागोन बेनो आरो आंनि मेसेजआ जोंनि समाजाव दिनै ओरैबायदि जालांनो हमबाय दानथारनाय सुथारनाय बुथारनाय गावजों गाव हिंसा हिंसि आइजोफोरनि सायाव जिनाहारि जों बेफोरखौ बोरै फोजोबनो हागोन बेवहाय निस्सय थुनलाइगिरिफ्राबो लिरगिरिफ्राबो निस्सय बिबान दङ नों लिरनायजोंसो बेफोरखौ जों समाधान खालामनो हागोन आयेन कानुनजों जों बेखौ माबा खालामनो हाया हाजार आयेन कानुनखौ नों माबा प्रयोग खालामबाय थादों खिन्थु बे माबाया फोजोबस्राङाखै खिन्थु नों लिरनायजोंसो बेखौ जों फोजोबनो हागोन आरो लिरनायल'जों जाया आरो फरायग्राबो नांगोन जों फरायनांगोन आरो मथथे फरायनायनि गेजेरजों आरो बेखौ बैगानिकआबो हाया बे दानथार सुथार बुथार बेखौ बैगानिकआबो दासिमबो मुलि टेब्लेट बानायनो हायाखै बेखौ मात्र थुनलाइयाल' हागोन आं बेखौनो बुङो आरो सारा जोंनो गोबां गावनि मेहेरगोनां माखासे बिबुंथि होलांबाय आरो जों मोनथियैखौ सारा रायजो राजा नोंथांमोननो बा जोंनो फोरमायबाय सारा दिनैनि बे समावहा आंजों दान्दिसे मोगा मोगि लानायावहा जाफुंसार होनायनि थाखाय सारनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय थाबाय सारनिसिम